Halo logoफोर नै सानाव बार फुखा बारगासिनो लोगोफोर मैया देखायब्रा लोगोफोरनो बिलु बलु बार फुखा बारबाय सानावनो नायदो लोगोफोर माबायदि बिलु बलु बार फुखा बारबाय नै बिफांफ्रा बायहां बायहां जाजोब्बाय आं दा बर्थमान बिटिसि सेक्रेटारियेटआव दंफैयो बाहेरायाव गेटआव ओरैबायदि गिथाव बाथाव बार बारबाय लोगोफोर अखाबो लोगोफोर अखाया माबायदि हादों गोजौआव नायदो लोगोफोर एकदम दाउखा बिदै बायदि सोमहाबजोब्बाय चारिय'फाले ओरैबायदि गोसोम जाबोजोब्बाय गोजौआव गिथाव बाथाव কমে বেশি এই যে কলা আছে নয় এই কলাটা দিকে দেখতে যাবো কমে এটা বরফ নাই হাওয়া আছে না এগুলো সিরামর হয়ে আসছিল বলে এইগুলো আছে আজি ওই ফাঁকি ফাঁকো খেবলে Good. Ada lewat sumber ada nih bara. Lagi berbar salim semua banyak sih bau nih fungsi BTC gate nih baherau. Bar jam sepang kali nih. मिस्ट्रिफोर थाग्रा न'आव एसे नांबाय नालाया दालायानो बायनानै गोलैसिनबाय दसेनो देनजार बारखाबाय ना